खुलुमबाय लोगोफोर आं उपेन नार्जारी नोंथांमोना नायदों इउएन ब्लग दावराव देख्रेब सारा थांनाय 5 बोसोर सरकार सालायलांनाय प्रमद बर' सरकारखौबो सोंखारिदोंमोन आरो दा बिपिएफनि सरकार जादों बेखौबो सोंखारिदों दावराव देख्रेब सारा गावसोर बेराय मोनदों बिरादनो एखेबारे बेखौ फेसबुकाव होलायबावो इउटुबाव हगारलायबावो एखेबारे निउसाव हगारलायबावो लासिं सिं एखेबारे मा मोनखो बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट मोनबाय नामा बेरायनानै बेखौ जे इउटुबाव हगारलायनो फेसबुकाव हगारलायनो बे थाखा सोरनिबोलाय बे थाखायाथ' जोंनि गोरिब गुन्द्राफोरनो हरनाय बिटिसिनो हरनाय बिटिसिनो हरदों गोरिब गुन्द्राखौ सेबा खालामनो थाखाय गोरिब गुन्द्राखौ नायनो गोरिब गुन्द्राखौ अननो थाखाय दा बेफोरो होआब्लानो जों जुदि बेरायनो जुदि लाक्जारि जुदि माबा खालामोब्ला बे एखे मोजां जादों आरो जों मानो पार्टि खालामदोंबालाय मानो पार्टियाव ओंखारदों पार्टियाव ओंखारनायनि खारना मा जाथि सेबा खालामनो थाखाय समाज सेबा खालामनो थाखाय जों बे समाज सेबा खालामनाय स्पिरिटआ जानानै बहा थांखो जों पार्टियाव ओंखारनाय माने मा जों माने गारि घरा नांगौ मबाइल माने फन दा दावराव देख्रेब सारा हाग्रामा महिलारि सरकारखौबो सोंखारिदों दिनै नोंथांमोना नुनो मोनदों भिडिअनि मिडियानि गेजेरजों फेसबुकाव इउटुबाव जिखुनु प्लेटफर्मावनो नायाथों मानो थ' नुदोंथ' सोरखारखौ सोंखारिनो थाखाय बयहाबो मोन्थाय दोङो थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' सारनि सरकार सालायबाय थानाय समाव दावराव देख्रेब सारा सोंखारिदोंमोन इउपिपिएलनि सुबुंफोरा सानदोंमोन बिपिएफ होननानै दा बिपिएफ सरकार फैबाय बिपिएफ सरकारखौबो दिनै सोंखारिदों मानो थाखाय कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारी मोना थाइलेण्डआव बेरायहैदों आननेसेसारि थाइलेण्डआव सुग्लायहैदों गावनि देहा गुदुंखौ गरमखौ आननेसेसारि सोर लाइ होदों होनना सोंखारिदों सोर लाइ होखो बिथांमोनखौ माने थाइलेण्डआव बेरायहैनो थाखाय थाइलेण्डआव बेरायहैनो थाखाय मानो बेरायहैनांगौ जाखो बे बड'लेण्डनि थाखाखौ लानानै थ' नङा होमबा बे खोथाया ओंखारदों बड'लेण्डखौ डेभेलप खालामनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनो फैसा हरदों कोटि थाखा जों माहा इनभेस्ट खालामनांगौ जोंनि सरकारा माहा थाखाखौ इउज खालामनांगौ लामा दालां बायदिसिना फेक्टरि इन्डास्ट्रि बेफोरबायदियाव सुबुं स्किल डेभेलप खालामनांगौ आनएमप्लयड सुबुंफोरखौ एमप्लयमेन्ट होनो इनभेस्ट खालामनांगौ सरकारा कोटि थाखा हरो बे कोटि थाखाखौ खायसे सुबुंफोरा हाग्रामा सारनिफ्राय लानानै बा सोरखारनिफ्राय लानानै बिथांमोना थाइलेण्ड बेरायहैनो सोरनि खुथि जाखो बे हाग्रामा सारा मोनबोनाय नङा थाखाया बेयो बड'लेण्डनि गासैबो सुबुं समाजनि जौगाखांनायनि खामानि मावनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनो हरदों बे फैसा एबा थाखाखौ इउज खालामथों मोजां लामा दालां बानायथों फेक्टरि बानायथों एजुकेसननि फारसे खामानि मावथों कलेज स्कुल बानायथों बेफोरबायदि सुबुं समाज जौगाखांनायनि थाखायसो गभर्नमेन्टआ फैसाखौ हरदों दा जोंनि जायगायाव एरियायाव नायनो थाङोब्ला आनएमप्लयमेन्ट सुबुं गोबां दङ साख्रि बाख्रि गैया खामानि दामानि गैया थ' बेनिखायनो आनएमप्लयमेन्टखौ फोजोबनो थाखाय मोजां इन्डास्ट्रि लाबोनांगौ मोजां कम्पानि लाबोनांगौ फेक्टरि कम्पानि बाहायनांगौ स्टाब्लिश खालामनांगौ मेनुफेक्चारिं कम्पानिफोरखौ लेंहरनानै स्टाब्लिश खालामहोनांगौ आनएमप्लयमेन्टनि थाखायनो गोबां सुबुंफोरा बेंगलर मुम्बाइ कर्नाटका चेन्नाइ बेफोरबायदियाव फैयो आरो गोबां सुबुंफोरा जिउ खोमानांगौ जादों बबेबा लामा ससेयावनो सोरबा फाग्ला फाग्लि जानाय बबेबा लामा ससेयावनो सोरजोंबा सिथार जानाय बबेबा लामा ससेयावनो सोरजोंबा पकेट मारजों मबाइल सिख'जानाय फैसा थाखा सिख'जानाय बायदिसिना जाथाया माने सोमजिबाय थायो जों आनएमप्लयमेन्टफोरा जेब्लानोखि बाहेराव खामानि मावनो होननानै फैयो बा बाहेराव थाखा फैसा रां खामायनो होननानै फैनानै जोङो बैफोरबायदि खैफोदाव भुगिनांगौ जाफैयो गोबां सुबुंफोरा जिउ गोमालांबाय गावनि बिसि गथ' गथायफोरखौ गारबोनानै गुबुन जायगायाव फैनानै गावआनो जिउखौ खोमानानै रुंसारि जालांबाय गावनि बिसि गथ' गथायनि मोखांबो नुहैयाखै खायफा सुबुंफोरा मिरौ जिरौ थैनांदों मिरौ जिरौ जिउ खोमानांदों थ' बेनिखायनो बुङो सोरखारा पाब्लिकनि फारसे नोजोर हो सोरखारा आनएमप्लयमेन्टखौ फोजोबस्रांनो नाजा फेक्टरि लाबो
इन्डास्ट्रि लाबो मेनुफेक्चारिं कम्पानि लाबो न'निफ्राय हान्थिनानै थांलाय फैलाय खामानि मावनो हानाय मोनसे सुबिदाखौ खालामना होनांगौ अब्लासो बड'लेण्डनिफ्राय बाहेरायाव थांनाय सुबुंफोरा खम जागोन फिसा फिसा इन्डास्ट्रि बानायनानै होनो हायोबा मोजां जाहाथे लकेल इयुथ्सफोरा जुदि खामानि मावनानै संस्थापन मोनो गावनि जायगायावनो थानानै गावनि एरियायावनो थानानै जौगाखांनायनि खामानि मावनो हायो बा गावनि न'खरखौ सुंथानो हायो गावनि न'खरनि जेंनाखौ सुस्रांना लानो हायो गावनि एरियायावनो थाना खामानि मावबानो फैसा मोननाय बेबायदि माबाखौ फेसिलिटिखौ बानायना होनांगौ जिखि सोरखारानो जाया मानो मावफुंना होनांगौ बेफोरबायदि खामानिखौ मावनानै दिन्थिफुंनांगौ अब्लानियासो जोंनि इयुथ जेनेरेसनफोरा गुबुन गुबुन जायगायाव थांनायफोरखौ खम खालामनानै गावनि एरियायावनो थानानै जा थाखा थाइसे इसेब्लाबो मोनबाबो गावनि एरियायावनो थानानै माने खामानि मावगोन बेनिखायनो जोंनि सुबुंफोरा गोबां गोजान गोजान जायगा थांनानै हाथायाव भुगिहैदों दा बेखायनो नोजोर होनांगोन सोरखारा समाजल'ना खालामनानै नेगेटिभ बाथ्रा सोंलांनाय बेबायदि नङा नेगेटिभ साननानै लानाय बेबायदि नङा जिथुनिखि दावराव दैख्रेब नार्जारि सारा बुंदों बे बाथ्राया सैथो आरो बेबायदि दाखालामथों होननासो माने बुंदों आरोना रावनोबो लाइ दाहोथों बेबायदि सोरखारा माने नेगेटिभाव लानानै जोङो बे उमुगनि मानसि बै थुमुगनि मानसि होननानै माने बुंलायबाय थाबाल'थ' जायाना जों आसलथे बयबो बर' जों गासिबो बर'निनो फिसा सोंखारिबाबो गावनिनो बिदा गावनिनो फंबाय सोंखारिबाबो गावनिनो आंगोनिनो मानसि सासे जों बर' बिमानि फिसा हिसाबै जों गासिबो बर'निनो फिसा थ' बेखौ साननानै जोङो माबेबा सोरखाराव दङ बेखौबो बुंनांगोन सोरबा सोरखाराव गैया बाद्रा गाज्रि खेंख्लायै बाथ्रा बुंदों बेखौबो सोंखारिनांगोन सोरबा सोरखाराव दङ बे मोजां खामानि मावाखै बेखौबोथ' सोंखारिनांगोन सोंखारि गैयाब्ला सोर दङ बै सोंखारिनायखौ खायसे सुबुंफोरा नेगेटिभ लायो बेथ' नेगेटिभ लानांगौ बाथ्रा नङा पजिटिभ ला बुंगोन बुङै बाथ्राखौबो खोनासंनांगौ खोनासंनानैबो बिनि समाधाना मा दं बेखौबो नागिरनांगौ सोरखारा नङा होमबा लेफ्ट विं राइट विं बेफोरबायदि बाथ्राखौ लाबाय थानांला थ' जेखियानो जादोंला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय नोंथांमोननि साननायखौ आंनो फोरमायलांबानो जाबाय कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर खुलुमबाय जय हिन्द जय भारत जय बर' हारिनि बाय बाय